खानस्रि जावनायाव जिबौ ओंखारदों। BoNSU आफादा थारैनो सोरनि दैदेननायाव जोनोम जामारदोंमोन? सोर BPFनि दैदेनगिरिफोरनि बोसोन होनायाव बे आफादा जोनोम जादोंमोन? बेखौ गोबाङानो गोनो गोथो जादोंमोनब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुंनाया 100% थार जाबाय। बे समाव मा बुंदोंमोन बिथां दिपेन बर'आ? फै जों मोनथिना लाग्रोनि। बे आफादखौ सोर दादों? दानायनि आन्दोआव कमप्लिटलि BPF पलिटिकल पार्टिनि बिथायाव जिरायनानै बे आफादखौ दानाय जादों। That means it's a political student wing of BPF party. बिथां दिपेन बर'आ बुंदोंमोन BoNSUआ BPF राजखान्थि दोलोनि मददावसो जोनोम जानाय। बे आफाद दानायाव BPF राजखान्थि हान्जानि 100% आखाइ दं होननानै खौरांनि गेजेरजों रोखा फोरमायखादोंमोन। थारैनो खानस्रि जावनायाव जिबौ ओंखारमारबाय। BoNSU दानायनि सानसे सिगां बड'लेण्ड मार्टियार सेमेट्रियाव आफाद दानायनि मोनसे सावराय जथुमा जादोंमोन। बे सावराय जथुमायाव गोबां BPFनि दैदेनगिरि बारग' EM मनकुमार ब्रह्म, BPF आइजो विंसनि मालती रानी नार्जारी आरो गोबां BPFनि दैदेनगिरि बिथांमोन आरो बारग' MDBनि डि हारिमु बिथांमोनखौ नुनो मोनदोंमोन। थारैनो BoNSUआ मा बिथांखिखौ लानानै जोनोम जादों ना सिगांनि बायदि BSU दाना BPFनि विंस खालामनाय बायदि BoNSU आफादखौबो BPF दोलोनि विंस खालामनो नाजादों नामा? दा सोंथि सिखांदों BoNSUनि मुखा गानना BPF राजखान्थि हान्जाखौ मदद होनो खैसार खालामदों नामा? बे समाव गोबां सोंथि जाखांनायाव BoNSU दानायनि सिगां सावरायनाय BPFनि दैदेनगिरिफोरनि भाइरेल जानाय भिडिअ'खौ बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव लाबोदों। गोजोनथाव खौरां! आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल, जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन। मोनसे गोजोनथाव खौरां! चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी महकुमानि 1 नं बेथागाव गामियाव थानाय जिजास मेरि स्कुलाव साथाम फोरोंगिरिनि गोनांथि जानानै फैदों। गोसो गुदुं बिजाथिफोरा बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बे पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय गोनांथि जानाय क्वालिफिकेसनआ जाबाय इंलिश आयदायाव MA पास जानाय जानो नांगोन। मेथ्स आरो फिजिक्स आयदायाव MSc पास जानाय जानो नांगोन। बिजाथिफोरा 15 फेब्रुवारि 2022 इं अक्ट'सिमनि गेजेराव गावबागाव बाय'डाटाखौ फरायसालियाव गथायहैनो हागोन। बाय'डाटाखौ लाखिखांनायनि उनाव सानसे बिजाथिखौ इन्टारभिउनि थाखाय लेंहरनाय जागोन। फोरोंथाय फोथाराव एक्सपिरियेन्स थानाय आरो नेट BEd गोनां बिजाथिनो 12,000निबो बारा दानबान्था होनायनि राहा लानाय जागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नोंथांमोनहा गाहायाव होनाय जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। जानबुं नाम्बार 8638992811।